बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे निउज लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि साथाम बर' सिख्लाफोरखौ सासे दुथाङा थगायना लांदोंमोन। उदालगुरि जिल्लानि फानेरि हालामनि साथाम लाइमोन फारियै मैखुन बर', माइनु बसुमतारी आरो अनजालि बसुमतारी मोनखौ सासे निजोम बर' मुंनि दुथां सेंग्राया आश्रमाव ओंखाम संग्रा नांगौ आरो 30,000 दान बान्था होगोन होनना फुस्लायना लांना जिनाहारि खालामनो आरो सोलेर फाननाय जायगायाव लांनो नागिरदोंमोन। मिथिनाय बादिब्ला दुथां सेंग्राया लाइमोन सिख्लाफोरखौ हुग्राजुलिनि अरनबारियाव लाना थांदोंमोन। मख'नो गोनांदि सिख्लाफोरा गावसोरखौ लांनाय जायगाखौ अरनबारि नुना आरो रावनिबो न'खर नुयैलाय सेंग्रानिफ्राय आनज्रायना खारखोमायो आरो अरनबारियावनो हरसे थायो। अखानायै ओनसोलनि मानसिफ्रा हिन्जावसाफोरखौ नुसनना जायगायाव थानाय हुग्राजुलि दखरा एबसुनि आखायाव गथायहोयो आरो लांग्रा दुथां सेंग्राखौबो हमनो हायो आरो दासिमाव बे सिख्लाफोरखौ न'खर फारसे गथायहैबाय होनना मिथिनो मोननाय जादों।